हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं नोंथांमोननो गोदान आपडेट लाना फैदों माखासे फान्ड्सफोरनि आरो बे जाहैबाय बेवहाय दङ जेरै अरुणोदय स्किम आरो लोगोसे WPT आरो बायदिसिना फान्ड्स जिथु फैदोंमोन आसामाव जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामना दोनदोंमोन आरो बेखौ मोननायनि खोथा होनदों जुलाइ मान्थआव लोगोफोर आं बेहाय नोंथांमोननो देखायगोन गासैखौबो अफिसियेल पेजआव मा लिरदों बिथाङा आरो बे जाहैबाय ग्रेजुवेट आनएमप्लयड फाइनान्सियेल एसिस्टेन्स नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बेनिबो आपडेट नोंथांमोना मोनगोन दा बेखौनो होनदों लोगोफोर जुलाइ दानाव सोनायनि खोथा होदों बा बेहाय लिरनाय दङ नोंथांमोना नायदो आरो बेखौ सोर लिरदों होनोब्ला बेखौहाय दानि प्रेजेन्ट CMआ लिरदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा आं बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे पेजआव थांनानै देखायनोसै बेहाय दङ फेसबुक पेजआव बिथाङा गावनियाव होदों आरो दा बेहाय होनदों लोगोफोर माने बिथाङा दिनैहाय रिभिउ खालामदोंमोन आरोना बेहाय दङ नै लोगोफोर टुडे आइ रिभिउ वर्क अफ आसाम डिपार्टमेन्ट माने आसाम फाइनान्स डिपार्टमेन्ट आरो उइथ बे हनबोल मिनिस्टार अजन्त नियग नैबे अजन्त नियगआ दानि प्रेजेन्ट फाइनान्स मिनिस्टार ओमफ्राय साजेस्ट खालामदों जे जिथु माने अरुणोदय स्किम सिगाङाव एप्लाइ सोलिदोंमोन दा बेखौनो बेनिफिसियारिसफोरनो होनो थाखाय जुलाइ मान्थआव माने अबजार्भ खालामदोंबा जुलाइ मान्थआव सोनायनि खोथा होनदों दा बेनिखायनो जों हमनो हायो जुलाइ मान्थआव सोनायनि खोथा दङ नैबे अरुणोदय स्किमा लोगोफोर जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन 830 फान्ड नोंथांमोना मोनगोन जायफोर न'खरा बोसोराव 2 लाखसनि गाहायाव इनकाम खालामो बिथांमोना मोनगोन जायफोर 2 लाखसनि गाहायाव इनकाम खालामो नोंथांमोना 830 पार मान्थ मोनगोन आरो बे जादोंमोन हिन्जावफोरनि नामाव एप्लाइ सोलिदोंमोन आं सिगांनि भिडिअ होखादों नोंथांमोना मिथिखादों दानिया सेकेन्ड पइन्टआव फैनोसै सेकेन्ड पइन्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेहाय मोनबावबाय सेकेन्ड पेराग्राफावहाय बेहाय दङ नै लोगोफोर आई हेभ अल्सो आस्क्ड फाइनान्स डिपार्टमेन्ट दा नोंथांमोना बेहाय नुबावबाय जे माने बिथाङा फाइनान्स डिपार्टमेन्टआव सोंबावदों जे माखासे जिथु फान्ड्स फैदोंमोन ना नैबेहाय नुदों बेहाय माखासे फान्ड्स फैदों बेखौ रिलिज खालामनो होदों बे जाहैबाय लोगोफोर रिलिज फान्ड्स फर अल वेलफेयार स्किम्स फर दा बेनिफिट्स अफ अल सेक्सन्स अफ पिपल अफ आसाम वेलफेयार बेहाय होननाय लोगो लोगो नोंथांमोना वेलफेयार स्किम होननाय लोगो लोगो नोंथांमोना जिथु मोनदोंमोन WPT वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेसनि दा बेखौबो नोंथांमोना जुलाइ मान्थआव मोननायनि आसा दङ जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना जुलाइ मान्थआवनो मोननायनि आसा दङ माने बेहाय खोथा होदोंबा रिकुवेस्ट खालामदोंबा साजेस्ट होदों जे बेखौहाय रिलिज खालामनो होदों फान्डखौ थाबैनो थ' लोगोफोर बेनोसै आपडेटआ नोंथांमोना नेबाय थादो जुलाइ मान्थआव मोननायनि चान्स दङ जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन अरुणोदय आरो लोगोसे ग्रेजुवेट फाइनान्सियेल एसिस्टेन्स जिखुनु जाया माखासे फान्ड नोंथांमोना बेहाय मोननायनि चान्स दङ बेहाय जिखुनु माने रिलिज खालामनो होदों आरोना फान्ड्सफोरखौ बेनो जाबाय वेलफेयार स्किम्स जिखुनु जाया जायफोर गोलैयो बेखौहाय जुलाइ मान्थआव मोननायनि आसा दङ दा लोगोफोर बेनोसै आपडेटआ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा बे पेजआव लिरदों फेसबुक पेजआव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन बेहाय माखासे मिटिं डिसकास जादोंमोन माखासे फट'स दङ नोंथांमोना बेहाय नायनो हागोन माने फाइनान्स डिपार्टमेन्टजोंबो मिटिं जादों नोंथांमोना बेहाय नायनो हागोन थ' लोगोफोर बेनोसै आपडेटआ